सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोसे दिनै बिश्वकर्मा फुजानि हेपि बिश्वकर्मा फुजा बयनिसिमबो। दिनैनि ब्लगा बेनो बिश्वकर्मा फुजानि न'आव फिसा बिश्वकर्मा फुजा होनाय जादों। दिनानो दहाय फुङाव खोमसिमोन, दासो सोरां जाबाय। गाव सान्दुंआ मोजां दुङाखै, मोख्लाबलाबो दुंदों। बोथोर मोजां मोननायखायनो खामसालियाव होबाय। गारि गंसे अखा हानायखायनो खामसालियावनो दोनबाय बेखौबो। ओमफ्राय नैबे साइकेल गंसे, साइकेला बोरायबाय। गोदो आं हायार सेकेन्डारि फरायबानो बायनाय बियो, दाबो दं, गैला, अबस्थायानो नायजाला। मालाबा साना ससे सोलायहरजानांसिगोन, गैला, बोरायबाय, अबस्थायानो गैला।